आरो जिहेथु दोलोआ नोंथांखौ बनारगाव बियाबनि थाखाय बिजाथि सायख'बाय। बेक्तिगत हिसाबै बिराद गोजोननाय मोनदों। आंखौ सेकेन्ड टाइम जोंनि UPPL दोलोनिफ्राय 9 नं बनरगाव समस्तियाव केन्डिडेट हिसाबै फैगौ सेप्तेम्बर दानावहाय 2025आवहाय केन्डिडेट हिसाबै सायख'दों। दा बिनि थाखाय आं गिबियावनो जोंनिनो दोलोनि प्रेसिडेन्ट आरो BTRनि चिफ प्रमद बर'नो आं गिबियावनो बिथांनो आंनि गोसो गोजोननायखौ आं फोरमायगोन आरो आङो बिथांनिसिम मोनसे साबायखर आं जासिगोन। बेजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबां दैदेनगिरि दङ, जिरन गोरा नार्जारि, इउजि ब्रह्म जेसेबां दङ, आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मोजां मोननायखौ फोरमायगोन। खारन मोनसे आरोबाव खेबसे सुबिदा होनाय जादों। खारन 2020आवहाय मोनसे परिबेसमोन, बेवहाय UPPL दोलोआ बेवहाय सरकाराव गैयामोन। बेवहाय सोमावसारनायनि उनावहाय जोंहा प्रमद बर' साराबो बे समावहाय खामानि मावनायनि स्कप मोनाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारा 2020निफ्राय दिनैसिम जेबादि BTR ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि थाखाय खामानि मावबाय, बे खामानि मावनायनि गेजेरजों दिनै BTR बासिया साफा सानैनि अनगायै बिरुद्धनि अनगायै फ्राय 80% BTR बासियानो दिनैहाय जोंनि UPPLखौ मोजां मोनदों। दा बे हिसाबै दिनैहाय आङो मोनसे बिसास खालामदों आरो प्रेक्टिकेल बाथ्रा, जोंनि बनरगाव समस्तियावहाय जोङो जेरैबायदि नुदों मोनसे धौआ फैदों UPPLनि सायाव, आरो बिसेसकै प्रमद बर' सारनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों। बेखायनो बनरगाव समस्तियाव जों देरहागोन, बेयो रोखा। आरो लोगोसे दिनैनि समाव आंखौ केन्डिडेट हिसाबै सायख'बावनायनि थाखाय आङो दोलोनि जेसेबां दैदेनगिरि दं आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननायखौ फोरमायदों आरो साबायखर होदों। लोगोसे आङो मिजिंथिदों जाहा जोंनि समस्तियावहाय थानाय जेसेबां माने हारि माहारि दङ, नुनायाव ग्राउन्डनि जे पिक्सार, बे पिक्सारखौ आं नायनानै दिनै बुंनो हायो दिनैहाय UPPLनि केन्डिडेट आङो माने देरहागोना रोखा, 100आव 100%। बेवहाय बिरोधि दलाबो थागोन, खोनानो मोन्दों BJPनिफ्रायबो थागोन, BPFनिफ्राय थागोन, नाथाय दासिमबो केन्डिडेटखौ फोसावनाय जायाखै आरो हयथ' गुबुनफोरबो थानो हागौ। केन्डिडेटआ थागोन आरो जोंनिफ्राय केन्डिडेट गुबुन दोलोआ होनायाव जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैया। खारन बेयो मोनसे डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रि, बेयो मोनसे माल्टि पार्टि मोनसे सिस्टेम, बेखायनो थागोन। नाथाय रायजो राजाफ्रा आंनि बुजिनायाव आं नुनायाव दा डिसाइड खालामबाय जे थारैनो बबे पार्टिनि केन्डिडेटखौ होनांगौ, सिङाव डिसिसन लाबाय आरो निस्सय UPPL जाहा प्रमद बर'नि मोखांखौ नायनानै आंनो भट होगोन, आं बेखौ माने फोथायो आरो 100% देरहागोन होननानै आङो सानो। जिहेथु थांनाय 2020 मायथाइयाव नोंथाङा BPFनि आखायाव फ्राय 6,000सो भटनि गेजेराव जेननो गोनां जादों, बे बाराव नोंथांनि आसाया माबायदि, बेसेबां जौखोन्दो लानानै देरहासारगोन होननानै नोंथाङा सानो? थांनाय 2020आवहाय परिबेसखौ लाबोनायाथ' बादो, नाथाय दिनैहाय बर' अबर'नि परिबेसासो जोबदों। आरो जोंनि BTRनि हालामाव 2025निफ्राय 20निफ्राय दिनैसिम बिराद मोनसे सान्थि जादों। दा सान्थिखौ नुनानै दिनै BTR ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिराद गोजोनदों आरो बनरगाव समस्तियाव दिनै बे प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै बा बिथांनि खामानि मावनायखौ गोजोननानै दिनै बनरगाव समस्तियावबो लोब लोब जोंनि दोलोआव हाबदों। आङो एबार आङो मिजिंथिदों बा आसा खालामनो हायो खमबाबो 6-7 हाजारनि डिफारेन्सआव आङो देरहागोन होननानै आं रोखा बुंनो हायो।